रश्मिरेखा नार्जारिया गावनि गथ'खौ लानानै गावनो खारदोंना सोरबाया लांखारदों? आथिखालाव गथ' सानै साथाम गोनां आइजोफोरा गावनि फिसायखौ गारनानै सोरजोंबा दोनखारनाय बबावबा खारनाय जाथाया गोदान नंलिया। नाथाय जाहोना मा? मानि थाखाय बर' आइजोफोरा हाबा जाखांनानै संसार जाफुनाय समावनो गावनि फिसायखौ गारनानै मानो खारो? बियो जोबोर साननो गोनां जानानै दं। बावैसो सान सिगां चिरां जिल्ला सिंनि बेंटल गेटनि प्रेमजित नार्जारिनि बिसि रश्मिरेखा नार्जारिया 7 बोसोर बैसोनि फिसाज्लाखौ लाना गावनि फिसायनि न'निफ्राय गोमाना दं। नखरनि सोद्रोमाफोरा फोरमायनाय बायदिब्ला सोरबायासो रश्मिरेखा नार्जारिखौ भाव फान्दायना दाबसे जायगायाव लांखारदों। बिनिखायनो सोरजोंबाफोर गोरोन्थियाव रश्मिरेखा नार्जारिखौ लांखारदोंब्ला फिसायनो एबा नखरनि सोद्रोमाफोरनो गथाय हरफिननो गुरै खावलायहरदों। लोगोसे सोरबाफोर नुसनबायोब्ला नैबे 7638032979 7638005132 जानबुं नम्बराव खौरां हरनो गुरै खावलायदों। आसलथे मा जादों होनदों आरो नोंथांमोननि न'खराव? जानाया बेनो बुंनायनि सिगां आं जोंनि इसोरखौ हामबाय होबाय। लोगोसे फंबायमोनखौ जोंनि बर' चेनेलनिफ्राय फैनाय साफ्रोम फंबायमोनखौ आङो हामबाय होदों। लोगोसे जोंनि जेसेबां बे बिटिसि ओनसोलनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबायफोर बयनिबोसिम आंनि खुलुमनाय जासिहरनाय थाबाय। बुंनांगौ दुखु गोनां बाथ्राया बेनो, थांनाय 11 थारिख शुक्रबार बेलासि समावहाय आंनि जिथु बिहामजो बेनिफ्राय बिसोरो स्कुलाव फैदोंमोन। नाथाय स्कुलाव फैनानैहाय बेवहाय बेंटल गेटआव दखानबो दङ, जि दखान, बेवहाय दखाननि समावहाय दखानाव थादोंमोन। बेनिफ्राय उनावहाय 4:30 जायोब्ला आङो आंनि खामानियाव ओंखारलांनो गोनां जादों। ओमफ्राय बिखुनजोआबो थांनो गोनां जादों। बेवहाय आंनि बिहामजोआ माने दखाननिफ्राय 4:30नि एसे उनाव बन्द' खालामनानैहाय नैबे न'आवहाय फैदों हयथ'। ओमफ्राय आङो मोनसे काजलगावआव थांदोंमोन। बेवहाय आङो बिनिफ्राय फैफिननायाव 6थासो टाइम जाबोदों। माने सान हाबबायमोन। बे समावहाय आङो बेवहाय गारिखौ दोनफैदों। बेनिफ्राय आङो बेनिफ्राय बारान्दा सिङाव नुहुरदों जे बिहामजो थाग्रा, बिसौ थाग्रा, बिखुनजो थाग्रा रुमा खुला। ओमफ्राय आङो हाबनानै नायब्ला आङो सानदों जे बिहामजोआ न'आव थांफिनाखसै, बेयाव दं। हाबनानै नायब्ला गैया, बिसौबो गैया। बेनिफ्राय आङो बेग नुबाय बारान्दायाव, बिहामजो लाग्रा बेग। ओमफ्राय बाहेरायाव ओंखारनानै फन खालामबाय आङो, थांनाया हर जाबाय खोमा, मोनालांबाय खोमा, दिरि जाबाय खोमा साननानैहाय। बेनिफ्राय फन बुब्ला फना नैबेयावनो थालांदों। ओमफ्राय मानसिफ्रा, आं लोगो मोनफैयाखसै मानसिफोरखौ, गैया बेबायदि। बेनिखायनो बे समनिफ्रायनो दिनैसिम दासिम आंनि बिहामजो आरो आंनि अनजाथाव बिसौआ गैया, गोमानानै दङ, मिसिं जानानै दङ। बेनिखायनो आङो 11 थारिख शुक्रबारनिफ्राय दिनै सुनिबार, रबिबार, दिनै समबार जाबाय। मा मुंमोन? आंनि बिहामजोनि नामा रश्मिरेखा नार्जारि, बिसौनि नामा आरियान बसुमतारी। 7 बोसोर। आङो बै इंलिस मिडियाम स्कुल, ट्रिनिटि इंलिस मिडियाम स्कुलावहाय होदों बिसौखौ। दा ओंखायनो आंनि बिसौ आरो बिहामजोआ गोमानानै दङखाय आङो आंनि आइ आफा रायजो राजा फोरनावहाय खावलायहरो जे अननानै जाहाथे सोरबाफोर नुसनबायोबा जाहाथे बे कन्टेक्ट नाम्बार होनायावहाय जाहाथे खिन्थाहरो, जाहाथे जों मोजाङै मोजां मोनफिनो, बिसौनि जिबना जाहाथे नस्थ' जाया, बिहामजोनि जिबना नस्थ' जाया। बेखौनो आङो सारा बुहुमनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबायफोरनि सिगाङाव गुरैयै खावलायहरबाय। आरो सोरबा जुदि बुहुलावनो लांसनबायदोंब्ला खावलायहरदों, अननानै हगारहरो, जाहाथे गथ'नि जिबनखौ नायनानै, बिहामजोनि जिबनखौ नायनानै। आंनि बिसालाया जोबोद दुखुआवनो दङ, उन्दुगासिनो दङ, जानाय लोंनाय गैया। बेबायदि जोंबो दिनै मानसिफोर बुजायफैनानैसो जानो लोंनो हादों। बांद्राय सिन्था खालामनाङा, सिन्था लानो नाङा होननायावसो। गतिके जाहाथे अननानै सोरबाफोर बुहुलावनो लांसनबायदोंब्लाबो आं खावलायहरदों, दोनफैफिननो उसुबिदा मोनब्लाबो लामाफ्राव जाहाथे हगारो, आं बेखौनो गंग्लायैहाय खावलायहरदों।
अननानै जों जेबो साना लांसन बोरैबाफोर माबा साननानै लांसनबायदोंब्लाबो लांफ्लांबायदोंब्लाबो अननानै जाहाथे हगारो आं गुरैयै खावलायहरबाय। सोरखौबा लांखारनायनि सन्देह खालामदों ओरैनो? मानसिया बेनिफ्राय गैया जानायखाय आङो मोनफैयिखाय फन बुलायबायलाबो मोनिखाय निस्सय सोरबा लांबाय नामा बेखौ सानदों, बे साननाया दं आरो। प्रशासनाव जनायबाय? बेखौहाय पुलिस प्रशासननोबो खिन्थानांगौ होनांगौ होननायखाय जोङो होनाय जाबाय। आं फिसाजोखौ आंनो नांफिनगौ आरो फिसौखौ आंनो नांफिनगौ। बिसोरखौ आंनो नांथारगौ। एसे गोरा रायलाय, एसे गोरा रायलाय। रायजो राजा आइ आफायाबो जेराव लोगो मोनो बेहाय हरफिनथों फैफिनथों, फिसौखौ आंनो नांथारगौ। फनफोर रायलायोमोन नामा सिगाङाव ओरैनो ना जेबो मिथियामोन? बिदिनो रायलायनाया रायलाया, न'आव फना फिसासो खाबेना मबाइलाबो एखमबा बिसाय सानैजोंबो सोलायलायो मबाइल फिसायाबो खामानि मावो नालाय, बिदिनो मबाइलखौ सोलायलायनानै लाखियो, लाबा फिसाखौ होबोयो फिसायनो। ओमफ्राय थांबाबो बे स्कुलनिफ्राय गथ'खौ लानानै थांबाबो मबाइलखौ टेबोलावनो दोनहैयो बियो, रायलाया। बिनिफ्राय मोनानानैसो थांखायोना बियो, बे दखानावबो दसे थाबाय बिखुनजोजों, आरो फिसालाखौबो लायबाय, संबाय खावबाय जाबाय, मोनानानैसो थांखायोना। दा मा सन्देह खालामदों? गाव गोसो जानानै हारसिं खारदों ना सोरबा लांखारदों बायदि सन्देह खालामदों नोंसोरो? दा जों मा बुंनो हाजोबला, जों आं इसिबां मानि नुवाखैसैबो, ओंखारलांनायखौबो नुवासै, मा गानदों मा जोमदों नुवासै, न'निफ्राय गानबोनाय जोमबोनायखौबो बेहायनो गालांदों, दा नुफैजोब्बाय आङो। आं बेफोरखौ आं बुंनो हाला, मा गानदों मा जोमदों बेखौ बुंनो हाला आङो। दा न'आव फैफिननो थाखायल' खावलायहरदों? न'आव फैफिनथारथोंल', आंनि फिसौखौ आंनो नांथारगौ, जेबो दाजाथोंल'। गुरैयै खावलायहरनायल' थाबाय, जाहाथे बे गथ' लांफानाय बेसेबांसो बैसोनि जागौमोन? 7 बोसोर। 7 बोसोर। अननानै गले गले खावलायनाय थाबाय।